बिजावजालिनै आंनि बिजावजालि माने आंनि आफानि मा होनोमोनलाय आफानि बिनानावनि बिहामजो बियो रोंबाय बावनानैहाय जादो दे हेलौ लोगोफोर दिनै नै आलासि फैगोन नालाय बेनिनो आं नै अमा बेदर सुनानै रेडि लाखाबाय ओमफ्राय नैबेजों नै गाइखेर साहा फुदुंनानै दोनखाबाय आङो संनाय खावनायनि थाखाय ओंखाम संग्रायाव दंखायो आं मावनानै लागासिनो खामानिखौ लोगोफोर बिसोर फैसान्दि ओमफ्राय जा हायो भिडिअखौ लागोन आङो नै अमा बेदरजों आलुजों एवग्रोबाय अमा बेदरखौ आंगायिनि थाखाय आलु होदेरबाय आङो एसे नै लोगोफोर दाउ खासिया न'नि दाउ खासिमोन बियो आलासि फैनायखाय सिथारबाय नै ना लोगोफोर ओमफ्राय दा दाउ खासिखौ एवलायबाय नै लोगोफोर गाराङाबो एसे मारैबा जादोंहाय आंना गुजुदों भिडिअखौनो लानो हाया जाथारबाय एसेल' नुथारबाय नै संनानैहाय दाउदैबो रुनानै दोनखाबाय आङो नै सिखारजोब्बाय बे नायगोन साहा लोंखांनानै थांफिनजोबसै नामा बेरायनो दाना दा फैफिनदो होनबालाय आयै बेरायहैग्रोदो फैखानांगौ बिदिनो ज' खेबसेनो नाल' संनांसिगौ टमेट' हाबाय नै नाजों संनो होननानै बिजावजालिखौ हाहोबाय आङो फारसेथिं खामानि मावो नालाय आंबो दुन्दिया होबावजोब्बाय नै दाउ खासिया मोनबाय ओमफ्राय नै ओरैजाय ना खिजों ना बिदैजों एवबाय नै ना बिदैया ना खिजों बिदैजों लागायनानै एवदों बेबो मोनबायानो नैबेखौ सालाद बानायनो होननानै हाबाय टमेट' बिट गाजर थाइबें हाबाय आरो गासिबो हानानै रेडि लाखाबाय दसे उनावहाय लगायसिगोन नैबे टमेट' नै नानि थाखाय ओमफ्रायसो नै आङो नाखौबो एवदबनानै रेडि लाखाजोब्बाय जोबोद बुरजा दै बियो खिन्थु एसे नुदों केमेरायाव दा नै आङो टमेट'जों नाजों होसनजोबखाबाय आरो गोदौगासिनो दङ नैबे दाउ खासि मोनखाबाय बेबो नैबे अमाजों आलु मोनखांजोब्बाय बेबो नैबेयाव दङ सालाद नैबेयाव दङ कुकारसे दालि दा नै बयलार एवनो नागिरबाय जालायबावबायसो मामि दावदै जादों बोसोरथाम जाबाबो बोसोरथाम जायै बायदि नुयोना नै बेहा सासेया गोजौआवहाय गोथाव जादोंना जायाखै बिमायं संनाया गोखासो आयै दालिया गोखासो जादों ए बोरै गोखा जाखोहाय दालिया ने दालिया गोखासो होनबालाय बिजावजालिनै आंनि बिजावजालि माने आंनि आफानि मा होनोमोनलाय आफानि बिनानावनि बिहामजो बियो सोरबाफोर सिनायगोन खोमा दथमानि औ नायनोबो मोजांखा नै मालाय गोरलैनो नायनो मोजांखाना नोङो गोबावथारसैमोन फैयैया दिनैसो नै दाना आलासिजों आलासि ग्रोब जाबाय दाउ बयलार एवहोजाबाय आंजोंहाय आलासि जानाय थारिखखौ होनदों कबिरा बायदि थारिख दानदो होननानै थांगोन लासै थांगोन गारांबो थुसेब जानानै दं आंहा रायज्लायनो हाबावासो बारा गुजुनानै जादो दे जाब जुबसो जाबाय ओंख्रिफ्रानो नै बेस्रा बेहा दाबो मोनजाया मावफैबाय मावनानैहाय आंजोंहाय जादो हाय होनहरलाय नानि हाय दे
बाजैनि फिसाजो नै अन्थाव बाथावथार बानलु संख्रि नाङा बानलु संख्रि आयु हास्ला बाहाय सयथिबो माखासेया ओरैजाय दङ हनै जादो दाउदैयानो बावनानै थादों लास्टाव जानोसै ने बावदों दाउदैखौनो दाउदैखौनो लास्टावसो होनो रोंबाय बावनानैहाय लास्टाव जानोसै ने जादो दे जादो बाजैखौसो हायहोबाय आङो दाना माखासे बुआबो सफैजोबा जायगाया थोनो जाबाय दाउ बयलारखौहाय बै टिफिनाव लाबोनोसै र' सोर जाया बै टिफिनावहाय औ बहायनो हायदेरदो औ दंबावो बाजै उनावहाय औ सोङै होदो बयलारखौहाय ओंख्रिया मारै जाखो आयै जादो दे गोदाव सोरावसो जाबाय हाखु दाखु जादो हाला होनबाबो होनांगौ ने बुंनो रोङा जाबाबो आइनो ओंखाम लाबोनोसै आं एसे ओंखाम जा र' आं खुलुमनो मोनाखै दाबो सोर हमनांगौ दे खानानै हरदो बेखौनो बै गारिसिम खेबफैदो औ जादो दे गोदि गोला नोंस्रा दाना लास्टाव नामा गुसु जाजोब्बाय बिबोनां जादो दे नै बिसोर सेंग्रा गोजा नामा एसे सिख्लाफ्रा नुबा फसायथोंहाय सेंग्राफोरखौ दतमानि सेंग्राफोर लाजिनाङो Christmas advance New Year Christmas New Year बो Christmas बो डाइरेक्ट नै जों फुल बथलफोर गबायसो लाल साहासो ने जौ नङा लाल साहासो जाग्राफोरनो होफैदो